खेला सेमिफाइनाल आज तो वैलेंटाइन डे भी है ना हाँ अरे Pilona sini foundation student Naharmungo जों सिनियरनि स्टार क्रिकेटार Mwthongna मोरासिंनो जों TT एडिसिनि एम्बेसेडर जों सोनाखा सोनामानि यागुलो जों बरबाय कक सालायखा एग्रीमेंट खायलायखा उनके जों और जागा खमलंगो कायसा अत्याधुनिक मॉडर्नाइज कायसा क्रिकेट एकाडेमी खुलगनानि बागै कक सालायमानि यागुलो तिनि जों और जागाओ हलं थाइ गायनाय महाराजा क्रिकेट विक्रम क्रिकेट एकाडेमी मंगै इंगे और जागाओ चिनि स्पोर्ट स्पेशली क्रिकेट जरा थंनाय रक बरनो जों फाटार हास्टेनि कोच रगना हावै बरनो और जागा जों क्रिकेट Mwthongnaनि बागै याप्रिसिनाय इंगे और जागा तंजानाय रक निनि थंजानाय बर ग्राउंड काहाम खिसना जानाय जरा प्लेयर न थंरखा इंगे जों और जागा कैम्प खायरनानि बागै बरनि जतनि फेसिलिटी खायनानि बागै जों याप्रिसिनाय इंगे अमनो तिनि चिनि महाराजानि याक्तै चिनि बरमगनां क्रिकेटार Mwthongna मोरासिं चिनि TT एडिसिनि एम्बेसेडरनि याक्तै चिनि जों हलंथाय गायमानि न जों जेंगिरो लायनाय इंगे अमनो जे चिनि अपॉर्चुनिटी रोनानि बागै जे जात्यगमु TT एडिसिनि बखाखै कारण चिनि गोबांमा गामि आमसायो स्पोर्ट दंथों म्यूजिक दंथों टैलेंटेड जबाग रक गोबांमा दंगो फेबा बरन नायतोगै गारिगै बरन प्लेटफॉर्म रोनानि बागै इनिशिएटिव नाजायांगै तंमानि जों तिनि महाराजनि वासंबाय बत्रनो जों ताबाक जेंनानि बागै याप्रिसिखा आगियावबो जों स्पोर्ट दग वो अनेक एक्टिविटी खायदों तिमि सेमिफाइनाल TT एडिसि सुपार लीग फुटबलनि सेमिफाइनाल फर्स्ट सेमिफाइनाल मैच बो दंगो इंगे जों चिनि जारा फुटबल थंनाय रनो जों माहायखे एनकारेज खायो 8000 अवै 420 जनानो जों जे थों तंसाक बरनो जों अनारियामबो रवै दं इंगे ओ जे आरो थंनाय र बहायनो ताबाव जुदा जागाओ हायरिंग नि बागै बरक चान्स मावै दं ताबोनि मैच थंमानि बरनि परफॉर्मेंस न नायै बरनि स्किल न नायै गुबुन हास्टेनि जरा स्पोर्ट क्लब रक बरक ताबाव हायरिंग नि बागै बरनो ऑफर रवैबो दं इंगे थिक बाहायखेनो चिनि क्रिकेट न बहायनो जों जतनो साइमानो इंडियाओ स्पोर्ट माने क्रिकेट इंगे जतनो साइ कैरियर सनानानि बागैबो अपॉर्चुनिटी दं इंगे चिनि तिप्राओ माहाय ताक जरा कोनो इनिशिएटिव नाजाया जे आसो इंडियाओ क्रिकेट इंगे जतनो साइ रां गनांबो माने कैरियर सनामानो जे जदि काहाम इंगे फेबा चिनि स्टेट ताबो फन क्रिकेट न आसो नजर याखो हानि बागै जों ताबो नजर वानि बागै याप्रिसिएबो तिनि अरनिसमि चेनेल जने बिसिंतै तै चिनि ऑनरेबल CM तिदुलमान बिसिंतै चिनि TT एडिसि हापांबाय जों Bwskango चिनि महाराजा क्रिकेट विक्रम क्रिकेट एकाडेमी चिं खुलंना थाङै दङ चिनरा नरक जतन थानाय जरा नुखना चिनि ब्रांड एम्बेसेडर चिनि बरमगना Mwthongna मोरासिं चिनरा सनामजाखा अमायगेन जों फाइनल जराबो चिनि बुबाग्रा बेलेकेनो चाइतक जक चिनि सिक्ला चालायनो थमुन हापराव बंनि कैरियर सामना बगै चिनि स्पोर्ट्स न प्रमोट खे चिनि सिक्ला चालायनो Bwskango आगुना बगै ड्रग्स बाय चालुवे चिनि युथ रंगनो जों साखाम खाखाम दनि Bwskango चिनि सोसाइटियाव चिनि दफाव चिनि सिक्ला चालायनो फ्यूचर सामना बगै चिनि बुबाग्रा बेलेकेनो चाइतक जक अवन बगै चिनि बुबाग्रा डिसिसन नाका जे जों चिनि ब्रांड एम्बेसेडर चिनि बरमगना Mwthongna मोरासिं तयै चिनि एडिसि आमसेनि चिनि सिक्ला चालायनो क्रिकेटनि हापारा दुबनान बगै गावमाकेन जों तिनि क्रिकेट एकाडेमी एबा चिनि महाराजा क्रिकेट विक्रम क्रिकेट एकाडेमी खुलंना थाङै दङ अबनि तिनि जों कवर खेम लखि पाला हिलायो जों नक तांना कल जे पाला कंस कथा पाइमानि अमाकेन जों तिनि गायसा चिनि फाउंडेशन स्टुडेन्ट लेखाजनाय चिनि बुबागान या कथा ताई निनि बखते जे जेरै रक दङ थंनानि इच्छा दं अबरकनो तामनि हिसना अमन सानाय
जों जतन साइमन जों जतन केरियर जत प्लेटफर्म जों केरियर सानामनो साइंस बैकग्राउंड आर्ट्स बैकग्राउंड कॉमर्स बैकग्राउंड इवन म्यूजिक बैकग्राउंड इवन स्पोर्ट्स बैकग्राउंड तो मुझे चिनी इंटेंशन प्योर तो हांकाय चिनी नाहारमुंग सुजा हांकाय जों सालजा चिना गोल जों एचिव खालायनाय अमाके चिनी बवाग्राबो तिनी चिनी स्पोर्ट्स मिसिते चिनी सिखला सारेनो केरियर सानबाबो जों अमाके तिनी स्पोर्ट्स एबा चिनी क्रिकेट एकेडमी नो खुरनाबो चिनी महाराज क्रिकेट विक्रम क्रिकेट एकेडमी जों खुरम थायो सर स्टूडेंट अब बखरन सिमिते एडमिशन नङै सिरङ माने जों त म तिनी फाउन्डेसन सुन काइद्रो गाय इलेक्सन पाइखांखाय जों मनि माने कन्स्ट्रक्सन नि प्रोसेस जों थांबाय